बे खेबनि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ खुंगोन कामरुप जिल्लानि बक' ओनसोलाव। फैगौ खुंगा 63थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय गोख्रों बानजाय आफाद आरो दालाय आफादफोरखौबो दाफुंना लानाय जाबाय। बबेखानि दासान्दि फैगौ बोसोरसालिया जथुमानि थाखाय बानजाय आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादा साखाफारा जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। दिनै 63थि बोसोरसालिया जथुमानि थाखाय दाफुंनानै होजानाय बानजाय आफादनि गिबि मावफुं मेलखौ खुंफुंनाय जायो। बे मावफुं मेलाव बानजाय आफाद आरो दालाय आफादनि दैदेनगिरि मावथिफ्रा बाहागो लानानै फैगौ बर' थुनलाइ आफादनि साखाफारा जानाय आरो खामानि दामानिनि फारसे सावरायनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि फैगौ 63थि बोसोरसालिया जथुमाखौ कामरुप जिल्लानि बक' ओनसोलाव समायना रमायनायै खुंनो थांखि लानायजों लोगोसे लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।